हेफाजाबथ' दिनै दासिमाव नै दाबो रावबो फैयाखै दा नोंसोरनो फार्स्ट होनजायो गसाइगाव महकुमानि रायमना ओनसोलनि साखाथियाव गं 150सो नखरफोरा दैबानाजों भुगिनांदों। उन्दुनायाथ' जों हरनि 3टायावनो सिखारनांदों माखासेया लामायाव खादों माखासेया हांसो दाउ थांबाय बोरमा थांबाय गोजोनलांबाय 4 नं जमदुवार ब्लक BPF दोलोनि सायख'जानाय बिजाथि उइलियाम नार्जारिया रायमना ओनसोलाव दैबानाजों लोमसावनाय जायगा आरो नखराव थांनानै नायदिंहैदों। गसाइगाव महकुमानि रायमना माहारियारि पार्कनि ओनसोलाव दैबानाजों लोमसावनाय जायगायाव 4 नं जमदुवार BPF दोलोनि सायख'जानाय बिजाथि उइलियाम नार्जारिया गामियारि दैजों लोमस्रावजानाय 150 नखरफोरनो जाग्रा आदार जगायनानै होदों। रायजो राजाफोरा उइलियाम नार्जारिखौ बेबादि हाबानि थाखाय साबायखर बावदों। मख'नो गोनांदि दैबानाजों नखरनि गोबां दाउ आरो हांसो जिब जुनारफोरा खहा जादों। बे दिनैनि मोनानि 3टानिफ्राय जादों हरनि 3टा बे दैया समाबो फैयो माबा हाजोनिफ्राय फैयो मा दै बियो सिन्द्रि होनो सिन्द्रि दै नोंथांमोना माबायदि उसुबिदा जादों उसुबिदा माने जाबा दिनै दा खयथा जागोन टाइमबा ओमफ्राय ओंखामबो मोनजायाखै दाबो मैनिफ्राय दाबो ओंखाम मोनजायाखै न' सिङावबो हाबदों न'बो गासिबो बायबाय उन्दुनायाथ' जों हरनि 3टायावनो सिखारनांदों दासिम नै जिब जुनारा माखासेया लामायाव खादों माखासेया हांसो दाउ थांबाय बोरमा थांबाय गोजोनलांबाय दा बर्थमान बेयाव मथा मथि 50 घरसिम दङदां लोमजोबनाया सरकारनिफ्रायबो फैबाय नामा सरकारनिफ्राय जेबो मोनाखै जोङो मानसिफोर फैदोंमोन खालि फट' खेबनो थांबाय जोंनि बालागाव प्राइमारिनि सिङाव थानाय बलमजरा गामियाव दै बानाया ओरैबायदि मोनसे समस्या गाज्रि दिन्थिदों जे बिथांमोना बेबादि जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय ओरैबायदि खस्थ' मोननानै दङ बिथांमोननि न'आव ओरैबायदि दैया बुसावबाय जे मथा मथि बिदिनो 50-60थासो नखरफ्रा बेबादि दै बुखार जानानै बिथांमोना न' गारनानै बिथांमोना मोनसे जायगायाव रिलिफ केम्प बादि थानांनानै दङ। दा बे अबस्थाखौ नुनानै जोंनि BPF दोलोनिफ्राय बिथांमोननि दुखुखौ नुनानै दुखु जालाफोरखौ सिन्था खालामनानै दिनै जोंनि जुन्दार समस्तिनि केन्डिडेट उइलियाम सार बिथाङा दिनै बिथांमोननि दुखुखौ नुनानै मोनसे फिसा अनसुंथाइ बिथांमोननो होदों। दा बिनि खेथ्रआवहाय जोङो बेखौनो बुंदों जे बिथांमोना जेरै जोंनि उइलियाम सारा बिथांमोनखौ बेबादि अनसुंथाइ होबाय जोंबो बिथांमोननिफ्राय जोंनि BPF दोलोनिफ्राय बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अननायखौ बिथांमोननिफ्राय जों लुबैदों आसा खालामदों बिथांमोना फैगौ जोंनि सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सनाव निसय बिथांमोनाबो जोंनि सार उइलियामनो बिथांमोना मदद खालामगोन बे आसा आरो मिजिंथिखौ जोङो बिथांमोननिसिम मिजिंथिबाय। दा बिनि गेजेरजों जोंनि उइलियाम सारा बिथांमोननो जा हायो मोनसे माइरं थाव दालि आरो बिदिनो बिथांमोननो उन्दै उन्दै गथ'फोरनो मोनसे जानाय लोंनाय बे बेबस्थाफोरखौ खालामनानै होदों। दा बेखिनिसिम बिथांमोना दासिमबो न'आव थांनो हाया बे अबस्थायाव बिथांमोना मोनसे जायगायावनो रिलिफ केम्प बादि
थानानै दङ। आसा खालामदों बिथांमोना जुदि नैबे मिथिंगाया जुदि अखाफ्रा दिनैनि सानाव मोनायाव जुदि हायाब्ला जोङो मिजिंथिदों बे लोमसावनाय दैया बिथांमोननिफ्राय रानलांगोन बे आसा आरो मिजिंखौ जों मिजिंथिदों। मैया अखा हानायनिफ्रायनो माने मोनासिमहालागैथ' नागारखायाखै, दहायसिम हाबाय, ओमफ्राय मोनानिफ्रायनो दैया देरबोदों। मोनानि 2टासोनिफ्राय जाबोदों। दा हाजोआव हानानै ओरैहाय जानालि रिभार खाथि जाहैबाय नालाय जोंना, दा बे जानालियानो बुसावनानै दा बेबायदि लोमनानै अबस्था जानानै दङ। माबायदि समस्या भुगिनांदों नोंथांमोना? समस्यायाथ' दा ओंखाम ओंख्रि संनो उसुबिदा जादों। ओमफ्राय दाउ बोरमा अमा मोसौ गासिबो माने लामायावसो दोननांगौ जानानै फैदों। उन्दुनायाथ' उसुबिदा, मोस्रोमनो बायदिसिना एम्फौ एनला बिराद उसुबिदा उन्दुनायाव। न'आवबो दै हाबदों। औ, बिफाननिफ्राय नोंथांमोननो हेफाजाब होदों? हेफाजाबथ' दिनै दासिमाव नै दाबो रावबो फैयाखै। दा नोंसोरनो फार्स्ट होनजायो। खबर लादों लायाखै? खबर गैया। सरकार खुंथायनिफ्राय मानसि फैदोंना फैयाखै? सरकार खुंथायनिफ्राय फैथ'वाखैमोन। खबर मोनदोंना मोनाखै बिथांमोना? बिथांमोना खबर मोनदों जानांगौ, अबावबाफोर बेस्थ' जानो हागौ, सौफैथ'वाखै दाबो। एलेकायाव बिदि दैबाना रानदों मथा-मथि मथामबिलनिफ्राय लानानै ओरै जोंनि नास्रायबिलसिमहालागैथ' दा जोङो लोमजानानै दङ। बे मोनसे दैयानो, औ, जानालि रिभार।